इंडिया vs पाकिस्तानजों जानाय फुटबल बादायलायनायाव देरहासार जाबोनो हानाय मनबीर बसुमतारिया गसाइगावआव सफैनो हाबाय। दिनै मनबीर बसुमतारिखौ गसाइगाव बास स्टेन्डनिफ्राय गसाइगाव टाउनाव मनबीर बसुमतारिखौ दोबथिंनायजों लोगोसे बरायदों। बर'फोरनि गेजेराव गेलेनाय बिथिङा सासेनि उनाव सासे गोजौ थाखोसिम गेलेहैनो मोननाया बर'फोरनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। थांनाय माखासे सान सिगां बर'नि फिसा मनबीर बसुमतारिया इन्डियान नेशनेल अंडर-19 जोलुर गेलेनायाव सायख'जादोंमोन। नेपाल हादोराव जानाय इंडिया vs पाकिस्तानजों जानाय जोलुर बादायलायनायाव मनबीर बसुमतारिया गेलेनानै देरहासार जानो हादों। आं सानाखैमोन दि आंखौ बिदि बरायगोन होननानै आं मिथियाखैमोनबो। दा फैनानै नुफैबाय बेबायदि जानानै दं। गेलेनायाव एक्चुअलि आं जेब्ला जों साउदियाव टुरनि थाखाय थांदों आं बेनिफ्रायनो इनजुर्ड जानानै दंमोन। आं फार्स्ट मोननै गेमखौ गेलेनो हायाखै, इनजुर्डमोन आं। ओमफ्राय सेमिफाइनाल फाइनालखौ गेलेदों। उनावहाय इन्डिया जानानै जों AFC क्वालिफायार्स गेलेगोन वर्ल्ड काप। ओमफ्राय दा आं नेक्स्ट उइक मेबि आं सन्तोष गेलेनो हागौ, सन्तोष ट्रफि आसाम टिम जानानै। आं बेखौनो बुंगोन दि सोर फुटबल गेलेनो मोजां मोनो, मोजां गेलेबाय था, हार्ड वार्क खालाम। सानसेबाबो बयहाबो मोनसे दिन फैयो जे गिदिर प्लेयार मतलब आंनि बिमा बिफा ओमफ्राय आमाइ बिसोर कच दिनैखौ गसाइगावनिफ्राय न'सिम बरायनानै लांगोन, मा बुंगोन बे समाव? बेयाव जोबोद रंजाखांनाय मोन्दों। आं सानाखैमोन दि आंबो गसाइगावखौ बिदि हरखा गावनानै मानसि लोब फैनानै आंखौ बिदि बरायगोन बिदि सानाखैमोन। क'क्राझार गयारि बे जों सानैजों बहुद 3 बोसोरसोनिफ्रायनो जों सानैजों एखेलगे गेलेबोनाय। ओमफ्राय दा बियो माबायाव चंडीगढ़आव दं, बे फैगोन सानथामनि उनाव। तो क्या है बोलो, बहुत अजीब सा लग रहा है, लेकिन सोचा नहीं था ऐसा कभी होगा बोल के। गोसाइगांव में ऐसा दुम बजाए होगा बोल के सोचा नहीं था। मतलब मैं ये बोलना चाहेगा कि जो फुटबॉल खेलना अच्छा लगता है, अच्छा से खेलो, फुटबॉल को दिल से खेलो। हम लोग इंडिया मतलब फुटबॉल खेलना चाहता है तो अच्छा से खेलो। जैसे कि फुटबॉल में अभी बहुत फ्यूचर है, दिल से खेलो और दिल से सपोर्ट करो फुटबॉलर लोग को, ये बोलना इंडिया के लिए नेशनल टीम में कितना महत्वपूर्ण है इंडिया इंटरनेशनल खेलने के लिए? हाँ, ये सब में जाने के लिए बहुत मेहनत करना पड़ता है। बहुत ज़्यादा इंडिया में बहुत सारा प्लेयर होता है, जैसे कि बहुत स्टेट से आता है तो यहाँ पे मिलने में बहुत टफ होता है। मुझे लगता है कि जो अच्छा खेलेगा वो चांस मिलेगा ज़रूर।